लोगोफोर नै खानस्रि बुरग्राफ्रा ओरैबायदि सोरबा सोरबा लामानिफ्रायसो खावब्ला ना हमबावो नै जावना हो अनजुमा जावना हो ना बोननायनि भिडिअ नायनोब्ला नायलांबाय थादो लोगोफोर दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आङो देखायलांनायसै अयथासार 6 केजि 7 केजि मोनगोन आरोखि ना खमैबो नायबाय थाब्लानो जाबाय नायदो इन्ट्रेस्ट जालांगोन मोजां जाव खानस्रिया अनजुमा आला खानस्रि नागिरग्राफ्रा नै खानस्रि बुरनायजों लोगोफोरजों दिनैहाय ओरैबायदि ना बोनहैगोन नोंथांमोननि गेजेराव रद' रद' बोननानै देखायगोन जों दा जोङो नै खानस्रि बुरना लाग्रोनायसो मोनदों गैया इदियाव थायालै खानस्रि एसे सिङावसो थायो खानस्रि बुरदों खानस्रि लोगोफोर ना बोननो नै अयथासार दं दा नै दे हमदो बरिया नै माने नाया एसे खानस्रिजों बांसिन माबा अरनो आरोना अरनोसो ओमफ्रायलायलांबाय ओरै हरदो नै हरनो नै र' बरिया मुगैनो नाङा दै जिखुनु एसे बरिया है गोबांखा माथो नो एसे गोबाङैखा 10थासो लान थोगोन दा ना थोआ आग्लायलायोसो नै दा थेख्ल'मोना जोङो फैबाय नै खानस्रि बुरखांनानै हेल' लोगोफोर दायो जोङो थांसिगोन ना बोननो माखासे जोङो रेडि खालामना लाबाय नाया अबे बुस्थुजों अरनो नोंथांमोना निस्सय मिथिखागौ थ' बे भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोननो ना बोननाय दिनै भिडिअ लानानै फैदों नायलांदो लोगोफोर सिकि खालामालासे दा आंजों दङ नै दायो जों नै गाखोसिगोन गारियावहाय लागाव जोङो नै पाइलटना अयथासार ना बोननो गोरों जाहैदों इयो पाइलटना जोङो ओरैबायदि गला जाखाबाय दानिया मा होनदोंमोनलाय बिजों मानसिनि लुबैनाया मा थोआ होनदोंमोनलाय दा रौ मोनला मा थाइलें मागुर मोननो लुबैबावगोन होनदों नामा लामायाव थांगासिनो दं नै सानना उल्था जाबायलै भिडिअनि माखासे क्वालिटिया जालायलांलै नै 15 Pro जों खेबनायनि जाहैबाय दा माइयाबो गायजोब्बाय नै लटारियाव खालि जोङो फख्रिखौ लोगो मोनफैबाय नै बेनिनो ओरै मेन हाइवे भुटान टु ओरैहाय खोलाहा थांग्रा जेनाखि लामा नै बिनिनो एसेल' एटाच नांजाबनाय दा जोङो फैबाय नै बोरसि बायदिसिना दान्दा जोङो बहनसिगोन थ' लोगोफोर दिनैनि जोंनि ना भिडिअखौ नायलांदो ओरैबायदि मोजां जों ना बोनखांगोन नोंथांमोननि गेजेराव देखायगोन इन्ट्रेस्ट मोनदोंब्ला नायलांदो आरो इन्ट्रेस्ट मोनाखैब्ला डाइरेक्ट स्किप खालामनानै प्लट थांदो ना माथो लोगोफोर दा नै ना बोनग्राफ्रा नायदो मा लाबोखो हाब जानायफ्रा सिगांग्रो होननायानो जाबाय ने खावा आगत होनदों नामा खामफिसन होननानै खामफासन ना मा होनोलाय बबे खानस्रि नांदैया रा ना बोनग्राफ्रा नुबाय दा नायदो लोगोफोर जिखुनु जों नै एसे आंबो जाना लाग्रोनायसै ओरैबायदि मोजां नै जोङो नै रेडि जाजेनबाय लोगोफोर नै एसे फोलावजेनबाय दान्दा गोलावफोरखौहाय ना मा होनो बिदिखौहाय ओमफ्राय सासेया ओरैनो मोनजोबबाय नै मोनजोबबाय बरिया नुबाय दा लोगोफोर नै जोङो आसोला होजेनबाय बोनखांजेनबाय माबोसे माबा बोननाय नुगोन लोगोफोर ओरैबायदि नै रेडि नै दे होजेनबाय नै रेडि लोगोफोर सालु बिदिब्ला नै बोरसिया ओरै मोनसे दङ नै खाजेनदों लोगोफोर मेन लकेसनाव फैबाय ओमफ्राय नोंथांमोना नुजेनखाबाय दा बोननायसै नायलांदो माबोसे मोनो आङो नैबे भिडिअनि गेजेरजोंहाय नोंथांमोननो बेसेबां मोना देखायलांगोन ओमफ्राय जोङो नै ओरैहाय गुमै थेख्ल'आ होबाय लागायबाय नै लागायजेनबाय नै ओमफ्राय नै बोनबावबाय र' एकदम भिडिअनि गेजेरजों मोना देखायखानायसैलै मानसिफ्रा नै बिलाइ नै खय मिनिट नाङो नै लोगोफोर नुबाय दा खय मिनिट नाङो नुबाय दा लोगोफोर नै ना बख'ग्राया ओमफ्राय नै नायदो ओस गोगोम मोनो जिखुनु दासो नायदो ने आरो नै आइ बरिया दिदु नुबाय दा देंजार नाया देंजार नै नायदो मोनबावबाय मोनजेनबाय लोगोफोर एलाय नै नायदो बेसे गोबाव ओइ मोनबाय नुबाय दा लोगोफोर ने बेसे गोबाव ओइ माथो नेवनाखिसै
नै बेसे गोबाव लायो नै दासो हानदोंमोन दायो एबार न' अनायसेबो हनै अरबायबो बोदो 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 गुमै बोदो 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 आइ बेलायनो आयै लोगोफोर नाया थिंग्राया होबाय नै जोङो बोहैथिनि एक्टरा आसोला मोनो ना मोना नै नायनोसै इनिखौबो अरफैबाय नै नै माथो अरनाखिसै बोहैथि एक्टरालाय नायनोसै नै सोरनि अरग्रोयो लागावबाय नै नै बैनि थब्ल' जेनबायबो हनै मावदो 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 ना जाबाय खादेदै खादे एलायनो मोनबाय नै बोहैथि एक्टरा नै मोनबाय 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 फार्स्ट टाइम नै दा नै माबोसे मोनखो दा नै साथामनि गेजेराव सोर अरग्रोयो हिनजाव बालन्दा होनलायनोसै होनदों नामा ओइ नै मोनग्रोबाय गुमैया नै है नाया दै गांगु होजोबलायबाय हनै मानसिफोरखौनो आयौ दा मोनजेनबाय दा नै लोगोफोर दहाय मानै माथामल' नुदोंमोन दा बाल्थिं गेजेरसो मोनजेनबाय नै थ' लोगोफोर दायो जोङो नाखौ बोनखांबाय नै बाल्थिं गेजेरसे मोनबाय नाया खमैबो 4 केजि 5 केजिसो माबायदि मोनदों लोगोफोर दिनैनि जेनाखि ना बोननायनि ब्लग भिडिअखौहाय ओरैनो टाइम पास मा खालामगोन मागोन साननानै जोङो सान्दुं गोसाखाय ना बोनफैबाय ओमफ्राय दा थांफिननायसै आरोखि मोनबाय एसे दा एसे लास्ट भिडिअ क्लिप देखायनो हागौ आं नोंथांमोननि गेजेराव ओमफ्राय दा थांसिगोन आरोना जाहैसिगोन जोङो रुनानै लोगोफोर बिदिब्ला जोङो आवगायफिनबाय नै ओंखारफिनबाय फाइनालि लोगोफोर दायो जोङो नै नाखौ लखबफैबाय बेसेबां मोनदों नायदो एसे मोनाबोबाय माने फैयै फैयै गाज्रि जायाखिसै दाने मोनदों गोबाङै दा जोङो बेखौ रानसिगोन बेसेबां गोलैयो सेरब्रैसोआलाय जागोनदां ना बोनग्राफ्रानो राननो रेडि ओमफ्राय जोङो नै ब्रादार विलसन दङ दा मा बुङो एसे दे बुंहरदो आंनि चेनेलाव एसेसो बिदिनो गोदान गोदान भिडिअ नायनो गोसो जादोंब्ला साबस्क्राइब खालामनानै हो फंबायनि चेनेलखौ लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब बरिया गोजोननाय थाबाय मा ओमफ्राय ओरैनो खय केजि जामारनाय खय केजि 3 केजि जानाय दां 3 केजि आं आरो 4 केजि बुंदों ओमफ्राय दे बरिया बाय बाय लोगोफोर उननि भिडिअ लोगो मोनफिनगोन